हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो गासैबो मोजां दं। दा फंबाय बिनानावमोननि थाखाय मोनसे लेटेस्ट आपडेटबाव DHE एबा डाइरेक्टरेट अफ हायर इडुकेसनाव आपडेट खालामनाय आरो लोगोसे पासबुक आपडेट जानायखौ बोरै नायगोन बेखौबो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप होगोन। बेखायनो भिडिअखौल' जोबजासिम नाय एन्ड लास्टआव कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय। दा बे नोंथांमोननि टेक्सटबुक ग्रेन्ड नोंथांमोना मोनसे स्किम मोनदों जेराव 1000 मोननाय जागोन नोंथांमोननि एकाउन्टआव। दा नोंनाव मेसेज थांदों थाङाखै बे आलदा खोथा, नाथाय थाङाबाबो मोनगोन। जायफ्रा नोंथांमोना एलिजिबल जायो बेयाव मोननाय जागोन आरो बेनो जाबाय अनलि फर UG स्टुडेन्ट्स एबा आन्डार ग्रेजुवेट डिग्री लागासिनो थानाय फार्स्ट सेम, थार्ड सेम, फिफ्थ सेम नोंथांमोना बिजाब बायनो 1000 रांखौ आसाम सरकारनिफ्राय मोननो हागोन। जास्ट बेवहाय PGआ मोननाय नङा आरो लोगोसे HS लेभेला मोननाय नङा, आं बेखौ क्लियार खालामखाबाय। बेयाव जों फैनाय लोगो लोगो जोंहा स्टुडेन्ट्स लगइन मोनसे मोनदोंना, आरो जुदि बावदोंब्ला नोंथांमोना ID बावदोंब्ला नोंथांमोना मा खालामनांगौ, फरगट इउनिक आइडियाव गाहायाव क्लिक खालामबा बेबायदि मोनो फार्स्ट नेम, मिडल नेम, लास्ट नेम, बार्थडे आरो मबाइल नाम्बार रेजिस्टार थानायखौ होनानै साबमिट खालामबानो नोङो रिकभारि खालामनो हागोन, मानोना नोंनाव मेसेज थांगोन। बेखायनो जेब्लायबो गाव गावनि मबाइल नाम्बारखौ होनांगौ, गुबुननिखौ होनाङा, नांगौ जायोबा मोननाय जाया। बेनिफ्राय जों स्टुडेन्ट्स लगइनाव क्लिक खालामदो सेकेन्ड अपसनाव। बेयाव सेकेन्ड अपसनाव जों क्लिक खालामनाय लोगो लोगो जों बेनिफ्रायनो आपडेट खालामबाय थानो हायो आरो पासबुक, नोंनि एड्रेस, क्वालिफिकेसन गासैबो आपडेट खालामनो हायो आरो जेब्लायबो इउनिक आइडिखौ खालामनो हायो आरो आपडेट खालामबाय थानो हायो, जिंगासिनांगौ गैया। दा जायखिजाया दानि जुगाव इउनिक आइडि नांगौ जायो, बे थायोब्लासो एडमिसन जोंहा इजि प्रसेसआव अनलाइन खालामनो हायो। दा जों इउनिक आइडि होदो, बेनिफ्राय बार्थडे होनानै साइन इन खालामदो। दा बेयाव आङो इउनिक आइडिखौ होनोसै, अके। दा बेयाव इउनिक आइडिखौ टाइप खालामबाय 200366। दा लोगोफोर आं बेयाव इउनिक आइडि टाइप खालामबाय। देन नोंथांमोना UGआनो जा PG जा नोंथांमोना गोसोबादि बेयाव इउनिक आइडिखौ होनानै गाव गावबागाव साइन इन खालामनांगौ। फाइनालि बेवहाय लडिं जाबाय आरो बेयाव बुंदों स्टुडेन्ट्स आर रिक्वेस्टेड टु प्रपारलि भेरिफाइ देट बेंक एकाउन्ट। नोंथांमोनाहाय भेरिफाइ खालामनांगौ बेंक एकाउन्टखौ बे स्किमाव रांखौ मोननो, अके। एन्ड एक्न'लेजमेन्ट डाउनलड खालामबा राइट साइड खनायाव दङ, बेयाव नोंथांमोना डाउनलड खालामनानै नोंनि गासैबो डिटेल्सखौहाय नायनो हायो, प्रिन्ट खालामबा नुजोबखागोन। बेनिफ्राय एड्रेस चेन्ज खालामबा नोंथांमोननि डिटेल्सखौ चेन्ज खालामनोबा नोंथांमोना पार्सनेलाव फैनानै आपडेट खालामनांगोन। बेखौ दोनथ'नानै बेंक एकाउन्ट डिटेल्सआव जों नायगोन पासबुकआ आपडेट जादोंना जायाखै। दा बेखायनो जों आपडेटआव क्लिक खालामबाय। दा जों आपडेटआव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेयाव नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौ बेयाव मोनजोबगोन, नोंनि बेंक एकाउन्ट नेम, हल्डार नेम, बेनिफ्राय नोंथांमोननि माखासे एकाउन्ट नाम्बार, बेनिफ्राय IFSC कड। दा एड्रेसा नोंथांमोनाहाय बेंकनि एड्रेसखौ होनांगोन, बे बेंकआ बबेयाव दङ जास्ट नर्मेलि नोंथांमोना टाइप खालामबानो जाबाय। बे एसेबां मेटार नङा जे नोंथांमोनाहाय एसेबां गिनांगौ गैया, मानोना नोंथांमोननि ब्रान्स कड लोगोसे नोंथांमोननि IFSC कड बेफोराव नायनाय लोगो लोगोनो मालाय मिथिखायो, गासिबो डाटाया सेभ थाखाजोबो नालाय। नोंथांमोना जास्ट एड्रेसखौ नर्मेलि होबानो जाबाय जे बबेयाव दङ नोंनि बेंकआ। बेनिफ्राय नोंथांमोना बे पासबुक नोंथांमोना फ्रन्ट पेजखौहाय आपल'ड खालामबा सुज फाइलाव लांनानै जास्ट बेयाव नोंथांमोना क्लिक खालामना हो, अब्ला नों बबाव दोनदों बेनिफ्राय लाना फैनानै जास्ट नोंथांमोना 50निफ्राय 100 KBसिम होयोब्लाबो आपल'ड जागोन। आरो बे आपल'ड जानायखौ बोरै नायगोन, नोंथांमोना आइ बाटन मोनसे अप्सन मोनदोंना, नो फाइल चुसन होब्लाबो खायसे आपडेट जायो। दा बेखौ नायनोब्ला जों आइ बाटन एबा मेगन मोनसे अप्सन मोनदों, बेयाव क्लिक खालामना हो। दा बेयाव आं क्लिक खालामनायलाय दानिया बेयाव नोंथांमोननि माखासे पासबुक आपल'ड खालामनाया बेबायदि श' जागोन। दा प्रिभिउ नोंथांमोना मोनदों आरो, अके। बेयाव क्ल'ज खालामना होदो, माने फैबाय आरो बेनिफ्राय जास्ट नोंथांमोनाहाय इडिट खालामनोबा बक्सआव थुयै थुयै नोंथांमोना इडिट खालामनो हागोन एन्ड सेभ होदो। सेभ होनाय लोगो लोगो बेनो आपडेट जाबाय आरो नोंथांमोना भेरिफाइ बेबायदि मोनसे अप्सन मोना, जास्ट नोंथांमोना आपडेट मोनगोन, अके। बेनिफ्राय नोंथांमोना पार्सनेल इनफरमेसन आपडेट खालामबा जास्ट आपडेटआव क्लिक खालामना हो। बेयाव आपडेट खालामनाय लोगो लोगो बेबायदि नोंनि नाम डिटेल्स गासैबो श' जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना गोसोबादि आपडेट खालामबाय थानो हागोन आरो लोगोसे सेभ होनाय लोगो लोगो बेयो सेभ जागोन। दा आं बेयाव सेभ होबाय। देन बेनिफ्राय जोङो गासैबो डिटेल्सआ बेयाव थाफिनजोब्बाय। नोंथांमोना जास्ट बेबायदि सिस्टेमाव फैनानै इउनिक आइडिखौ जेब्लायबो आपडेट खालामनो हायो आरो गोदान एप्लाइ खालामनाय प्रसेसखौ नोंथांमोनाथ' भिडिअ नुखांबाय आरो लोगोसे गोदानै फैबाय थागोन आरो नोंथांमोननोहाय बेबायदिनो हेल्प खालामबाय थागोन, अके। जास्ट नोंथांमोना सापर्ट खालाम बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव।